हेल' लोगोफोर आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनाय जालायबाय। ओमफ्राय बोथोरा ओरैबायदि थान्दा जि गोबाव जाबाय सान्दुंआनो दुङाखै जोंना। माने जेथाय माबा मेसेज फैदों पार्सेल लाहैगासिनो दोनथ' अखायानो माबा बोथोरा दोमैनाल'सो थायो ओमफ्राय अखायानो माबायाखैबा हायाखैबा बारा एसेबां हायाखै आरो अखाया बहा दैया रानथारबायमोन इयो ओमफ्राय एसे माबाय सेस हाग्रा जाजोब्बायलै आयु बैग्रि बिफाङा मा जाजोबखो दैलैयो थानाया हा बेयाव फांसेबो गैखाला ओइ बानलु मेरेंगामोन आरो सेस नै बानलु मेरेंगा गायदोंमोन आरो जोंनिखि मेरेंगा होनो दै बेलेगफोरा मा होनोथाय सिब्र'फोरबो होनो नामाथाय बेबो फांसे सेस रोमोजोब्बाय नै इयाव फांसे बैग्रिया नै माबा आपेल बैग्रि ना मा होनो बे आरो आयु बानलुआ आंनि खाजाया एसेल' मोनना दं बानलु गैयाबा ओंखाम जानाय आं बानलु गैयाबा आं ओंखाम जानो हाया रायज्लाय जाया नांगौ बानलु गैयाबा माने ओंख्रियाव बानलु गैयाबा आरो दै जानो सुखुवा माने आंल' नङा बेलेगफोराबोथ' सुखुवाना बानलु संख्रि गैयाबा ना मा होनो दैल'ल' बानलु जाग्राफोराथ' आरो हाखाथारा जानो बे आरो बानलु बोरदोन बानलु फिसा गैयानो माथो फिथाइयानो गिबावलायालै देन्जार गपसथा बोथोरानो सान्दुंखौ नुला माला माबाबावगोनथाय होमबाबो जि माखासे माने सुनानै होबाय आङो बेसेथो थुम थुम दोनबाय थाबावना अखायानो बोथोरानो गायखायाखै नालाय ओमफ्राय माने बिदिनो गोसाबो हायाखै ओमफ्राय रे ओरैनो एसे हाबाय थादों आरो जि माखा ओरैनो गांस्लाय दोननाया जोब्बाय आंहा देनाय गाज्रि माने दुगैदो आरो दै ओरैनोथ' दोनाखै दै गुदुं फुदुंना फैदो लाबोदो मेथाइ जाजोबगोन जा Ama? Aja. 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 Ya methi जायगोन ना नै गोबा बोरै बायदि होनदों मालाय ओइ दाउ फिसा हमनानै इयाव दोनफै बोखोनरालाय सिगाङाव दे टिभि मा मुसुर फारसे बोखोलाय बथलसिन दाम होगोन आं बोखोलाय मालाय फारसे बोखोलायनायखौ नुवा एसे फिसा फिसा राखेबखौ थाइसे फ्राय एवखाना जानांगौ ना हासुजोब्बाय जाराजाया फेन सोलायनि मैगं फाननांगौ जोंहा दिनै आइया फानो आरो हाथायाव ओमफ्रायो दाख्लै हाथायाव फानजोबनो हायासैना इयो ओमफ्राय आग्लायनायखौ दखानाव दोनबाय ओमफ्राय लांबाय सानैसो जों मेथाइबो जाबावबायसोना मेथाइबो जाबावबायसो जोङो एसे नेबावनोसै नाङा पार्सेलबो सफैनाय दं आंना लांफै बिलाहि ताजा लाइ लाफा फान्थाव ताजा दासो खाना लाबोथारदों मा लांगोन आबै लां
ha imuja ses lafaga imannika दा फैगोन आं दै 20 थाखा दा फैगोन दा दे नङा खोन्थाबाय आं जिखुनु खोलाय बेसे होदो इयो सेरसेयाव 15 मा गोरा गोराथार नुयो नांसिगौ जिखुनु नांगौ नाङा आं नांला दख'ना नायगोन सोर हरलायो नाथुम नुथुम खालामनो हाय आयो आबै गोथाव मोना नाथुम नुथुमबा ओमफ्राय दा नै जालाबा हरबाय नाङा ओरैलांदों दा नोङो सुबा नाथुमा होनबा इसेबो नांला हर नै मैगं बेफारिया बिलाहि दङ लाफा दङ लाइ दङ ओमफ्राय कि फान्था नों मैगं फानदों ना ओं आबौ बाहाय माने गथा फानलागोन दाम आय मैगं इदि खालामगासिनो दं आय मैगं कौन है ये लोग कहाँ से आते हैं ये आबैया गोजांना हाबसो जोब्बाय खोमा गुसुबा हाजोआनो बोथोरा पार्सेलाव माला सोंदों नालाय नैबे पार्सेल बिहरदों दा नुगोन मैगं फानलादों गथ'आनो जाबोदैखौनो जाखायो लेले खालामजोबसै आसारखौबो सोलालाय थख्ला बिमाया थिखोना हाबासो अ दाबाबा जाथारबाय दाबाबानो खाला सां ओइ जुलि मोखां सुखांबाथाय मोखाङाव थाब क्रिम फोननो मोनाबा मोखाङा बोरैबा खाब्रां खाथां मोनोना गोखो गोनाय बायदि होमबाना आं इदि खालामनो लुगैयो मोखांखौ मानो मोजां मोनो गाव खालामो खोमा लाजिबावो बिहरबाय थायो जों जायगायाव नायखायो पार्सेलखौ ना दे फैसाखौ हरदो अबे फैसालाय बोखारथार गोलैगोन मा ब्लाउस होनथायखोबा आखाइ गोलाव आरो जिखुनु आंनि बादै बिदिया एसे गिदिर जागोन होमबाबो स्क्रिप्टआनो जागोन बिदिया जिखुनु माखौ गानो गोसोमबाबो सोलियो इनो माखौ गानो गावनि खोथासै आरो मा गोलैगोन मबाइलाव जि गोजा नुदों गोसोम फुला मैथा कालार रावबो फैथ'दिया नालाय नै रावबो फैथ'दिया नालाय न'आव थांसै आं बानोसै आरो आंनि सना टुकुलुखौनो न' मोनबाय लोगोफोर मोनसे खोथा आरो दै जोंहानो दाउ आवजों खोन्थानि आं नोंसोर नै नैयाव दैदो दाउ फाग्ला जायगाखौनो एसे नुनो मोनो दैनो थांबाय दैनि बिदैया दै आरो हाग्रा बारि जायगाखौनो एसे फसायो अखा हादोंमोन ना बेखायनो बिदि न' बानायना होबाय माने बिदैया सिनि जारलासो जागोनलै